बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 42थि थान्दै जख'न्थाइ खुंफुंनो लाइभ खुन्थिया गायसनदों। चिरां जिल्ला बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 42थि थान्दै जख'न्थाइ खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। बैथि दाननि 28 आरो 29 अक्ट' खालारखालि बे जख'न्थाइखौ खुंफुंनाय जागोन। बिजनि दख'रा एबसुनि सिङाव थानाय सुबाइजार गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बे जख'न्थाइखौ साननैनि हाबाफारिजों मेहेर गोनाङै खुंफुंनाय जागोन। बेनि थाखाय लाहार फाहार खालामनाया सोलिगासिनो। लाहार फाहार खालामनाय बायदियैनो दिनै लाइभ खुन्थिया गायसननाय जायो। बे जख'न्थायावनो गेलेमु बादायलायनाय, हारिमु बादायलायनाय, हारिमु दिन्थिफुंनाय लोगोसे सोलोंथाइ आरो समाजारि बिथिङाव सावरायमेल लानाय जागोन होननानै मिजिं थिदों। खुंफुंजानो गोनां बे जख'न्थाइनिनो जोबथा सानखालि गेवलां मेल लानायखौबो फोरमायदों आरो बे गेवलां मेलावनो गाहाय आलासि महरै एबसुनि आफादगिरि दिपेन बर', जर'खा आलासि महरै बिटिआरनि चिफ प्रमद बर', मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी, मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारीया बाहागो लाफैगोनखौबो मिथिहोदों। बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 47थि थान्दै जख'न्थाइखौ नैबे सुबाइजार दालाय एबसुनि सिङाव थानाय सुबाइजार गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि जावलिया देवान गेलेग्रा फोथाराव 28 आरो 29 डिसेम्बर साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो थाखाय गाजा गोमजा बेवहाय सोलिगासिनो दङ। दिनै बिनिनो गाहाय खुन्थिया थामहिनबा लाइ खुन्थिया गायनाय बे हाबाफारिखौ मावफुंबाय। दा बियो बिजनि दख'रा एबसुनि 47थि थान्दै जख'न्थाइया साननैनि हाबाफारि गाब गोनां हाबाफारिजों खुंजागोन। जोङो बेवहाय 28 डिसेम्बर खालि फुंनिफ्रायनो जोंनि हाबाफारि दङ। महेश्वर मुसाहारि बुलुर बादायलायनाय इन्टार इउनिट एबसु आरो बिनि उनाव काबादि गेलेनाय बादायलायनाय आइजोफोरनि थाखाय बेबो दालाय एबसुनि गेजेराव जागोन। बिनि उनाव जोंनाव जौस्राङाव मोनसे हानजा सावरायनाय हाबाफारि लादों। ओइस फरायनायनिफ्राय लानानै इउनिभारसिटि फरायनाय इयुथ्सफोरखौ लानानै आरो बेवहाय आथिखालनि मुलुग आरो लाइमोनफोरनि थासारि बेखौ लानानै मोनसे ग्रुप डिसकासन जागोन। बिनि सामलायगिरि महरै चिरां जिल्ला एबसुनि बोसोनगिरि कुमद नार्जारि बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बे ग्रुप डिसकासननि गेजेरजों जों मोनसे माइनुट्स बानायनानै जोंनि बर' इयुथ्सफोरनो जोङो मोनसे मेसेज हगारगोन जे आथिखालनि जुगजों थांनानै थानो थाखाय, बादायलु जुगजों थांनानै थानो थाखाय जोंनि इयुथ्सफ्रा माबायदि खामानि मावनांगौ दङ। दिनैहाय जोंनि इयुथ्सफोरखौ नुयो गोबां बायदिसिना थासारिजों गोहोबनानै गावनि जि थांनानै थानायनि लामा बेखौ खोमानानै लायो। दिनै ससियेल मिडियायाव नंनायनि नङैनि बाथ्रा दान्थियो, जुक्ति गैयै बाथ्रा दान्थियो। दा बैनि फारसे जोङो गोथौयै सावरायनानै बेवहाय माइनुट्स मोनसे लाबोनो नागिरदों। बेनि उनाव जोंहा बेलासि समाव दैखं खुंगुर बसुमतारी दख'रा खोन्दोनि देंखो मु 1, 2, 3 बादायलायनाय बे हाबाफारिया जागोन। बेनि उनाव मोनाबिलि समाव दालाय एबसुनि गेजेराव दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनाय बे हाबाफारिया जागोन 28 डिसेम्बर खालि। बेनि उनाव अखानायै जोंहा फुंबिलि समाव फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनायनि उनाव 9 रिंगायाव मोनसे जोङो हाबाफारि लादों फरायसाफोरखौ लानानै 9, 10 नि स्टुडेन्टफोरनि थाखाय केरियार मेला मोनसे हाबाफारि लानाय जादों। जों बिनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों दिनै गोबाङा दैजिं मेला खुंनो थाखाय दावराव जागासिनो दङ। गोबाङा फुजा मेलाजों लोब्बा थायो। नाथाय जों दख'रा एबसुआ बेखौ सानदों जोङो फरायसाफोरनि थाखाय फुजा मेला खालामा, जोङो केरियारनिसो मोनसे मेला खालामगोन। बेवहाय जोङो केरियार मेला लानाय जादों आरो बेवहाय ट्रेडखौ लानानै मोनबा रुमाव जोंनि केरियार मेलानि जे सावरायनाय बे सोलिगोन आरो बिनि आलासिफ्रा थिग जाखाजोब्बाय। सिभिल सार्भिसाव जोंहा चिरांनि एडिसि रिंखां मुसाहारि बिथाङा बाहागो लागोन। बे उनाव जोङो मनज स्वर्गियारि बिथांखौ जगाजग खालामबाय थादों। बिथांमोना फैनो हायाबाबो बिथांमोनजों जोङो अनलाइन भिडिअ कलिंनि गेजेरजों बेवहाय बाहागो लाहोगोन। IAS सिभिल सार्भिसनि थाखाय रिसार्च एन्ड साइन्टिस्टआव जों आलासि थिग खालामनानै मोनबाय। बेवहाय गुजरात दीनदयाल पान्डित पेट्रलियाम इउनिभारसिटिनि प्रफेसार आरो जुनियर साइन्टिस्ट जोंनि बिजनिनिनो नामजिपारानि जोंसार ब्रह्म बिथाङा बाहागो लाफैगोन खोथा हरखाबाय। बेनि उनाव डक्टर जानायनि थाखाय बे रुमावनो डक्टरनि थाखाय जोंहा सुबाइजार ओनसोलनिनो दिपेन नार्जारि बिथाङा बाहागो लागोन। बेनि उनाव टिचार्स एन्ड लयार्स बेवहाय डक्टर अजित बर' बिथाङा बाहागो लाफैगोन आरो जोंनि लयार्सआव जोंनि बिजनिनि एडभकेट बिथाङा बाहागो लागोन। दा बेबायदिनो डिफेन्स लाइननि दङ। बेबायदि आलादा आलादायै मोनबा रुमाव जोंनि बे केरियार मेलाया सोलिगोन। बेजों लोगोसेयैनो एखे समावनो मेन पेनेलाव मोनसे सेमिनार सोलिगोन बिजनिनि आबादारिफोरखौ लानानै जायफ्रा दाउ अमा जुनार फिसिनानै गावनि जिउखौ लांनो गोसो, दैदेननो गोसो बै मानसिफोरखौ जायफ्रा गोसो गोनां
बै मानसिफोरखौ मोनफ्रोमबो दालाय एबसुनिफ्राय गासै मोन 13 दालाय एबसु दङ बिनिफ्राय सा 20 खरै जोङो बाहागो लागिरि लेंहरनानै जोंनि जिब जुनार फिसिनायनि सायाव लाइफ स्टकनि सायाव मोनसे सेमिनार जागोन आरो बे सेमिनाराव जोंनि बर'निनो सासे आगोमा फिसा जाय अमा फार्म खालामनानै गावनि जिउखौ दैदेनबाय आरो बियो गोबां बान्था मोननो हाबाय आसाम गौरब बान्था मोननो हाबाय मनज बसुमतारी तेजपुरनि बिथाङा बेवहाय फुंखा सुबुं महरै बाहागो लाफैगोन आरो चिरां किबिकिनि एनिमेल साइन्टिस्ट राजिब भान्डार कायस्थ बिथाङा बाहागो लाफैगोन खोथा हरखाबाय बे सेमिनारा जागोन बिनि उनाव सानजौफु 12 रिंगानिफ्राय गेवलां मेल जागोन बे गेवलां मेलाव जोंनि मेल बेखेवगिरि महरै चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि राजकुमार मुसाहारि बिथाङा बाहागो लाफैगोन आरो गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लागोन आरो थांखि जानाय जर'खा आलासि महरै बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैगोन आरो थांखि जानाय आलासि हिसाबै जोंनि लकेल इएम धनन्जय बसुमतारी आरो जोंनि चिरां जिल्ला सिंनिनो सासे इएम रन्जित बसुमतारी बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो जोंनि सिडली समस्तिनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा बेवहाय बाहागो लाफैगोन आरो हांख्रायजानाय जर'खा आलासि हिसाबैनो बिजनि सोलोंसालिमानि प्रिन्सिपाल डक्टर बिराजगिरि बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैगोन माननि आलासि महरै जोङो ओनसोलनि जोंनि बिजनि ओनसोलनि माहारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोन जोंनि प्रफेसार बिथांमोनखौ बाहागो लानो थाखाय जोङो माननि आलासियाव बाहागो लानो थाखाय हांख्रायदों आरो बे साननैनि हाबाफारिजोंनो जोंनि बिजनि दख'रा एबसुनि जे 47थि थान्दै जख'न्थाय बियो गाजा गोमजायै फालिगोन बेखायनो आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय बे साननैनि हाबाफारियाव जोंनि बिजनि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना बे 47थि थान्दै जख'न्थायखौ मोजाङै जाफुंसार होगोन गेवलां मेलखौ मोजाङै जाफुंसार होगोन आरो बेजों लोगोसे जोंनि बे केरियार मेलायाव जोंनि जायफ्रा मोजां मोनगोन गोबां मानसिया जोंनि बे हाबाफारिखौ नुनानै जोंनो साबायखर बावहरदों जोंनि जायफोर आलासि जोङो हांख्रायदों बिथांमोना साबायखर बावदों बेनिखायनो जोंनि बे केरियार मेलायाव जुदि बेखौ नायफैनो गोसोबा साफ्रोमबो गोसो गोनां बिथांमोना नायफैनो हागोन 29 डिसेम्बर खालि आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय आरो आङो बानजाय आफादनि गासै बिबानगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावबाय जोंनि बे साननैनि हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंना हरनो थाखाय बिथांमोना साखाफारा जाबाय आरो बेयो खामानिया सोलिगासिनो दङ आङो बेखायनो खावलायबाय आरो नोंथांमोनखौबो नोंथांमोननि गासै जोंनि बर' खौरांगिरि चेनेलनि नोंथांमोनखौबो नैबे साननैनि 28 आरो 29 डिसेम्बरनि जोंनि जे हाबाफारि बेवहाय नोंथांमोनखौबो बाहागो लाफैनानै जोंनि बे हाबाफारिखौ फोसावना होनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।